मोनसिगोन गाखोनो नै हाजोनिफ्राय दै लांग्रा पाइपसो खालामो फार्स्ट ट्रिप गाखोसै नै गाखोहांबायबो फार्स्ट ट्रिप लंपेन्ट गाननायसो हाजो गाखोफैजायो फार्स्ट गाखोनायनि मजायानो आलादाखा लागाव एडभान्स गाखोबाय आपाची मोजाङै मोजां सहैनो होदो आरो मोजाङै मोजां ओंखारफिननो हादों बेखौनो आर'ज खालामो थिखिनिसिम गाखोनांगौ नालाय मामुलि गैया मा जों दा 2:21 आव गाखोबाय दा खयथायाव मोनो थिखिनियाव नायनोसै नैबेनो डेन्जार गाखोनांगौआ खिन्थु जुद्रुद दा हाग्रा गुदुसो माने गाखोनाय टाइम जाथ'वाखै नालाय बेखायनो फार्स्ट ट्रिप गाखोबाय एबार सेकेन्ड बे सेकेन्ड जाबाय बे फार्स्ट ट्रिप होनबा फार्स्ट ट्रिप मेंबायबो गासिनो बिराद मेंबाय डेन्जार बारा गुसुआखैना अन्थाइआ गाखोनो मोजांथार नै अन्थाइ दंजोबो दा सेमोननि अखा हानायाव गाखोनानै बे अन्थाइआ जुद्रुजोबनाय आरो लागाव गाखोनांगौ नै जाला मेंबाय बुदां मोनलायलायदों मजा खालामग्रोबाय जों एडभान्स फैनानै आगैबार आरि साइज दानि गाहायाव नायनो हागोन माबायदि थांगासिनो जों दा गाखोगासिनो मा देन्जारसो गाखोनांगौ मेंनाया जाला गासिनो गोगोम मेंबाय दानो फार्स्ट ट्रिपआनो बिराद खस्थ' जाला मेंबाय आं हाला नै जाग्राया बेल' गासिनो बेजों गोलै गैलामोन डेन्जार होखोथारबाय आसोला खारखोबाय जोंना आंबो खारखोसिगोन खारखोबाय गासिबो बारा खारनो हाया मेङो राखौ हाला आं मेंबाय गाइस होलांबाय जोंना सासे होलांग्रोबाय सासे दं गायाव रोमै दासो गाखोगासिनो दै लाग्रा बे जोंनि दै बथल लाग्रा फैदो फार्स्ट ट्रिप जोब्बाय एबार मेंबाय गोगोमनो जाला जोंना फार्स्ट ट्रिप जोब्बाय एबार सेकेन्ड ट्रिप दंबावो माने फार्स्ट ट्रिपआव सासे थाबाय जों सानैल' दंसै दा नायलांबाय थादो भिडिअखौ थिखिनिसिम गाखोनानै देखायगोन माथो गोजौसिन एबारना गोजौसिन आरो थिखिनिसिम गाखोनानै देखायगोन जों मोजाङै नायलांबाय जाबाय जोबजासिम भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै लादो बिथाङा आगैनि दहाय लाबाय जोंहा गाखोसिगोन बेखौ दा नायलांबाय थादो लामायाव बबेजों बे गोजौसिन आरो सेकेन्ड ट्रिप
Wow, wonderful. Guys, naik naga nih. Oh, yang macam ni Produk lain ni lagi apa? Oh, đây menang rất terbaik. Serius ya, rabu warna macam na, ikan ni, ini tu tak kalah. Menang terbaik. Get main ni. Mundur berbayar. Apa sih? Terbaik. Successful. Dia kau hashtag yang berikutnya mentang rogo doai apa? Harus sekarang berikutnya. Doai apa sih? Moja coyनानै मोजां खालामफिननो हाथों बेखौनो आरज खालामो गाइसमोन इसोरनाव जोङो नै मोनफैहां जाबाय जों दा अनलि टु सानैल' दं ब्रादार एन्ड आं थांगासिनो दायो औवानि दालां मोनसिगोन दा औवानि दालांखौ बानायाखै गाइसमोन बायजोबनायसो नायनो हागोन मोजाङै आं देखायगासिनो औवानि दालां मोनफैबाय जों So guys ni wan dalang ubosnya apa aja ke? Nen mak. Nah itu wan dalang guys mun apa aja? Mojangi barang hagen. Wan dalang sing man bay nih guys mun mojangi. Da aku dan banain nama ya. Ubosnya apa aja nih? Mani jatuh kaki mana lagi? Kau naik tema. Ubosnya. Naik hagen. Jadi cikin menang siapa hari? Masuk wan dalang mana? Cikin kah kasnya? Kenapa? Coba buat ni, nunggu buat ni nak. Suruh kamu dengar nak? Ayo, lu turun panen lain lah. Ayu, masih moजां समायना रमायना मिथिंगाफोरनि बेलाय आं फैनानै थांनो बाबाय गाइसमोन बे समायना रमायना मिथिंगा बुहुम बिखाखौ नागारलांनानै oh so beautiful गाखोगासिनो जोंना लिडारा साखो
जों थिखिनियाव दं साखोगासिनो लागाव मोनथारसिगोन वाव ड्रन हगारनो बिराद मोजां गाइसमोन बिबाय आंना केमेराया बारा मोजां नङाना ओंखायनो एसे खुवा नुनाय दं मोनसिगोन साक्सेसफुल जामारसिगोन गाइसमोन जोंनि गाखोनाया दा बावैनो नै मोनफैबाय सफैबाय जों सफैबाय गाइसमोन नायलांबाय था लोहो लोहो मोनलायलायबाय दाबो मोननो रोङा फाग्लासो मारै जाखो थाबायदों माने रेस्ट गैखाया ओमफ्राय गाखोदों रेस्ट गैखाया गाखोगानायल' फाग्ला गोजासो ओइ देखो मोनबायब्रा मोनबाय इलाय थिखिन मोनबायलै गाइसमोन नै साक्सेसफुल जाबाय गाना मा जाखो दामना हो स्रि स्रि मोनो दामना हो स्रि हालाय रावबो गैया मारैबो फट' खेबजाग्रा जायगासो नागिरगोरदों नायनो हागोन गायनि भिउसफोरखौ माबायदि वाव बिउटिफुल होननायसो जाबाय हंजिराय थ'लै दसे जाग्रोसै बायनो थ'लै जायगा नागिरनो फट' खेबजानाय जायगा नागिरनो थादों जानो डाइरेक्ट नै फैबाय जों नैबे सोरगोफुरि गामियाव नोंथांमोना नायनो हासिगोन मासि बिउटिफुल बा मबाइलाव बारा मोजां नुवाखै गाइसमोन नोंसोर नोंसिनि मेगनजों नायबा मोजां नुगोन आरनायसो लाबोनो रोंनांगौ जों मासि समायना रमायना मिथिंगा बे बुहुम हाबाब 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 होननांला खुवा खुवा नुयोलै मबाइलाव सफैबाय नै जों थिखिनियाव गाइसमोन बेनो थिखिनि लास्ट जोबथानाय जों गाखोनानै देखायबावगोन दा बैयाव नायबाय थादो दिनै फार्स्ट टाइम जों गाखोफैग्रोबाय हाजोखौ माने आरो बैसागुआवबो गाखोफैबावगोन आसा खालामो बेखौ बिदिनो गाखोनो हाबाय थाथों होननानै नै नायदो स्रि स्रि बाथौ बोराइ थानसालि आफानिसिम सफैबाय नायनो हासिगोन नोंथांमोननि साइनबर्डखौ आं देखायगासिनो नायदो मोजाङै मोजां सोर सोर गाखोनो एक्साइटेड जादों कमेन्ट खालामलायदो श्री श्री आफा बोराइ बाथौ थानसालि गायसनगिरि नायदो मोजाङै गाइसमोन जों थिखिनियाव सफैबाय एप्रिल 14 थारिखआव गाखोबा नैबे पस्टखौ नुफैगोन गाइसमोना नङा नंदोंबा नायनो हागोन सफैबाय जोङो दायो बेनोसै गाइसमोन दा जों अबस्थाफ्रा माबायदि जाना दं नायफैदो आयै नायजाला मानसियानो सोमथाबलाजोब्बाय गोजा गुफुं गोजा गोथां जालाजोब्बाय जाग्राया बेनो नै जों दा थिखिनियाव जाफैसिगोन बेनोसै दहाय आफा बोराइ बाथौनि जय हो गोजोननाय थाबाय गाइसमोन भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय